फुंबिलि स्वीट स्टलनि फिन बाखनायथाव खामानि फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय बरायदों आरो मान बावदों। चिरां काजलगावनि फुंबिलि स्वीट स्टलआ 2023-24 मायथाइनि मेट्रिक आनजादाव टप 3 आरो सेथि मासि आवग्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बान्था गथायदों। थांनाय बोसोराव खुंबोनाय बायदिनो बे खेबावबो चिरांनि सदर थावनि काजलगावआव थानाय फुंबिलि स्वीट स्टलनि बिगोमा प्रदीप बसुमतारी आरो नखरनि बानजायनायाव चिरां जिल्लानि काजलगाव गोजौ फरायसालिनि सेथि मासियाव आवग्रिनो हानाय 13 फरायसाफोर आरो गुबुन गंद' फरायसालिफोर फारियै काजलगाव गोजौ फरायसालि, उपेन्द्र नेशनेल एकाडेमी, काजलगाव विवेकानन्द केन्द्र विद्यालया, काजलगाव दालिगाव गोजौ फरायसालि, PM सुबाइजार गोजौ फरायसालि आरो बिलासपुर मानसुरिया गोजौ फरायसालिनिफ्राय टप 3 मासियाव आवग्रिनो हानाय 20 फरायसाफोरखौ बरायनानै टप 3 मासि आवग्रिनाय फरायसाफोरनो 10,000 रांनि चेक आरो सेथि मासियाव उथ्रिसारनाय काजलगाव गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनो साफायाव 5,000 रांनि चेक गथायो। हाबाफारियाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं अजित बर', चिरां जिल्ला DO जयपाल ब्रह्म मोनहा बाहागो लानानै फरायसाफोरनो मान बान्था गथायनायजों लोगोसे फरायसाफोरखौ बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों थुलुंगाखां बोसोन होयो। बे हाबाफारिखौ आं थांनाय बोसोराव गंबा स्कुल लानाय जादोंमोन। देग्लाय आंनि 6था लादों। गंसे बारायनाय स्कुलानो जाबाय धालिगाव गोजौ फरायसालि। बे गोजौ फरायसालियाव आं 5 थाखोनिफ्रायनो आङो 10 थाखोसिम फरायदों आरो आं बाव खेबथाम मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायाखै। बेनिखायनो आङो देग्लाय बे आंनि फरायनाय स्कुलखौ आं लादेरदों आरो बेखौ लानायनि मेन जाहोनानो जाबाय जिहेतु बै समाव आङो जे फरायनायनि बाथ्रायै बा फरायनांगौ हिसाबै आङो बै समाव सानाखैमोन। लेखाया जे मानसिया थांनानै थानो थाखाय जिखियानो मावा मानो लेखाखौ फरायथारनांगोन आरो रोंथारनांगोन। लेखा रोङाबा बा फरायनायाव जुदि जेबो आवगायनो हायाबा दानि मुगायाव जिखि हाबायानो मावा मानो जिखि खामानिया मानो बाव फैलार जाहैयो। आं बेखौ नुदों। दा बेफोरखौ साननानै जे आं हायासैब्लाबो बा आङो फरायनायनि बागै आंनिफ्राय माबा फोरोंनो हानाय आहा खेमथा गैया। दिनैनि बे हाबाफारिफोरखौ लानायनि गेजेरजों आं मोजां आलासि लाबोनानै लेंहरनानै जाय आलासि बिथांमोना जाय बोसोनखौ होलांगोन बेफोर बोसोनखौ लानानै जाहाथे नैबे फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे जौगालांनो हायो। आं बेफोर बाथ्राखौ साननानै बा बेफोरखौ लुगैनानै आं नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। बेसेबांसो फरायसाफोर होदों देग्लाय मोनद' स्कुलनिफ्राय 7 टप 3 मोनफा स्कुलाव टप 3 हिसाबै आं लादों। होमबा मोनसे स्कुलाव 3 जायो। बे हिसाबै 18सा फरायसा फरायसुलिया टप 3 मोननांगौमोन। नाथाय मोननै स्कुलाव जि 3थि बाहागोआव एखे पारसेन्टेज फैदों। बिनि थाखाय बिनि बिबाङा फरायसा फरायसुलिनि बिबाङा 20 जाहैदों। आरो काजलगाव हाइ स्कुला आंनि दखानजों बा आंनि लांगोना आरो आंनि दखानजों नांजाबनाय। बे हिसाबै आं थांनाय बोसोरावबो साफ्रोमबो फार्स्ट डिभिजनखौ आं बरायदों। काजलगाव हाइ स्कुलखौ आं देग्लायबो काजलगाव हाइ स्कुलखौ गासैबो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिखौ बरायगोन। बेजों गासै आङो 3 फरायसा फरायसुलिखौ बरायगोन। बेनि गेजेराव 20 साया 10,000 खरि आंनिफ्राय अनसुंथाइ एसे होनाय जागोन आरो जे फार्स्ट डिभिजन काजलगावनि बेखौ 13 साया 5,000 आङो बान्था होनाय जागोन।